गुड मर्निं जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोर बिएम सोदोब चेनेलनि भिउवार्सफोर आरो लोगोसे जोंनि आदामोन बिब'मोन फंबायमोन बिनानावमोन आरो दायो जोंहा बिनानावमोन फंबायमोन हाई सेकेन्डारि होदों आरो लोगोसे मेट्रिक एग्जाम होदों। मैया थांनाय हरावहाय 62थि जाय BSS नि बोसोरारि खुंथाय जानो गोनां जायगा बेयावहाय बारहुंखा बारनानै माखासे पेन्डेलफ्रा बायख्रुबदों आरो नोंथांमोननो खोन्थादों बेखौ नङा होमबा ससियेल मिडियायाव नुदों आरो बेसिकि आंनि चेनेल बिएम सोदोब चेनेलावबो होदों रायजो राजाफोर। आं मोनसे बाथ्रा बुंनो सानदों खायसे सुबुंफ्रा कमेन्ट खालामदों आरो सोरनिबा चेनेलावबो नुदों माने निउस चेनेलफ्राव जे बेयाव कमेन्ट खालामनाय नुदों जे हामथारदों माथारदों होननानै। आसलथे बिथांमोननि गोसोआवहाय बर'नि साननायनि थाखाय गैगोना गैला। बिथांमोना बर' हारिखौ लानानै मा सिन्था दं, बिथांमोना मा सानदों गावनि लाबालाबनि थाखाय सोरबा माखासे सरकार दादोंब्ला सोरबा सुबुङा सरकार दादोंब्ला गावनि लाबालाबनि थाखाय मानो हारिखौ बदनाम खालामगासिनो दं बिथांमोना। दिनै BSS खौ नेवसिनो गोनां मा बाथ्रा दं नङा होमबा। दिनै माने अल बड' स्टुडेन्ट इउनियनखौ नेवसिनो गोनां मा बाथ्रा दं। साप'ज हमनानै ला दा बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियन बिथांमोनखौबो नोंथांमोना सापर्ट खालामनो गोसोबा सापर्ट खालाम बा आबसुखौ नोंथांमोना सापर्ट खालाम, गासैखौबो सापर्ट खालाम। रायजोआथ' रायजोसो ना नङा होमबा। रायजोआथ' जोंहा मा जों बयबो खौसेथि नङा होमबा। सोरबा लिडारफ्रा खौसेथि गैयाबा बिथांमोननि बाथ्रा, नाथाय जों रायजो राजाफ्रा बयबो खौसेथि जानांगौ। दिनै मैयानि जि जाथाय जानाय नङा होमबा, बे जाथायखौ लानानै नोंथांमोना एसे साननांगोन, बिदि कमेन्ट खालामनायनिफ्राय जानगाराव खालामनांगोन नङा होमबा। आं माखासे नुदों बर'नि थैयानो गैला नामा, ना बिथांमोना गुबुन जाथिसो नामा जे बिथांमोना फेक एकाउन्ट खुलिनानै बर' रोङोना बिथांमोना। आं आसुरितसो मोनबाय बर' मार ना बर' नंमारा, ना बर' मार जानानैनो बिदि लिरमारदों नामा, ना सोरबा सुबुंफ्रा बर'फोरनि गेजेराव अर सुनो थाखाय बर' रावखौ रोंनानै बर' हांखोजों हिन्दी रोङो नालाय बर' रावखौबो रोंबाय थ' बेबायदि लिरदों नामा। माने मोनसे कनफिउस जादों, बिनिखायनो आङो गोजोन फुंबिलियाव बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। मानो होनबा बर'नि थै गोनां सुबुङा बेबायदि माब्लाबाबो कमेन्ट होनाय नङालै नङा होमबा। आं बेबायदि साना नङा होमबा। दा दिनै बेफोरबायदिखौ नुनानै जे हामथारदों एग्जाम समावहाय माबा लादों, हामथारदों ओरैबायदि हेन टेन जाय बाथ्राखौ बुंथाव जाया। स' जेसेबांखियानो जाया मानो नङा होमबा, बर'आथ' बेबायदि बुंथावना नङा आं बिदि सानदों आरोना। दा बर'आनो बुंमारदों मोनसे, बेखौ आंनाव मोनसे कुइसन सोंदों मिथिबायना। जुदि बेबायदि बुंदोंब्ला बर' जानानै अब्ला बिथांनियाव बर'नि थै दंमारगोन ना गैमारला। जुदि दंमारोब्ला बेबायदि हाबाफारि लानायाव बिथाङा मानि थाखाय मा होनोमोनलाय बेखौ अबजेक्सन होदों, मानि थाखाय हेंथा होदों, मानि थाखाय बादा राव होदों नङा होमबा। स' बे मोनसे आंनिफ्राय सोंलु। आरो बिनि गेजेराव जानो लुबैदोंब्ला अब्ला बे जानाय समावहाय नोंथाङा मानि थाखाय हेंथा नङा होमबा। स' बेबायदि आरोना गोबां रायजो राजाफोरखौ आङो अननाय आरो सिबिनायजों जासिहरबाय। स' बे भिडिअखौ बानायनायनि खारना बेनो जे जाय जोंनि माखासे ससियेल मिडियायाव आपल'ड खालामनायाव कमेन्ट खालामनाय बिथांमोननि सायावहाय मोनसे सोंलु जानानै फैदों नालाय, जेनेबा जे बिथांमोना बर' नंमारगोन नंमारा जे बेबायदि कमेन्ट खालामनाय। स' बिनि थाखायनो आरोना। स' जानायाथ' जाखागोन मोजाङै, दिनै खुंगोन, दिनै 23मोन, दिनैनिफ्राय जागायगौमोन डिस्ट्रिक्ट हिसाबै जागौमोन, नाथाय डिस्ट्रिक्ट हिसाबै एसेबां माने माबा थिग जायाबाबो गाबोन दिनै बानायोब्ला गाबोननि थाखाय जाहैलायबाय नङा होमबा। स' 23निफ्राय माबा जागोनदोंमोन BSS आ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि, ओमफ्राय 24, 25, 26 ओरै जालांबाय माने सेन्ट्रेलाहाय। थेंक इउ स' माच भिडिअखौ नायनायनि थाखाय, थेंक इउ।